아예 스트레스는 정말 신사의 집인와 블락으로 살려야의 함탈래 펼치네 안난나가지 번 바라바라 일서 그단 그 천세 마바이 이웃이 없이 되는 그런 아이비 anong namara sih ber, nengguna, kintu gas sih benua, ada ina bisa hamzah sih, dosa pranunga ada ina bisa hamzah kari iu isyo, rawan apa katua kina, gas sih benua gas sih menanga, kaisi alo, mane, baikulai bai si mahasiswa jaba gondang, baikulai bai Scorpio ga kan mengendang samnaya dongpang nalai, mungkin kedan lain nagere. जिखुनु बिदि जानो नाङा रायजोफोर आदै बिहामजोखौ मोजां बुजायना दोन आङो आदैनाव मोनसे कुइसन सोंगोन दा ओमफ्राय दसे जिरायनो होगोन आं नोंथाङा दि सिनेमा लाइनाव आगान होनानै गय बोराय होननानैसो मुं मोनदों दा नोङो गोजोननाय दंना गैया बेनिफ्राय आरो आं नांला बेखौनो लुबैदोंमोन माबा मोनसे मुं मोनगोन खोमा होननानै फरायनाय ज्राब गाना न'निफ्राय खारखामा लांदोंमोन आं माने हारसा थियेटाराव दा इसोर होनाय एसेब्लाबो सिनाय जाबाय नै फंबायमोननि अननायाव माने रायजोजों एसे सिनाय जाबाय जोंहा पंकज फंबायमोननि अननायाव दा फिन आरोबाव नै फंबायनि मेथाइयावनो फैगौ बैसागोआव नायनो थाखाय थियारि जाना थादों जोबोद मोजां मोनसे मेथाइ नै फंबाया हरदों आं खालामगोन होननानै सानना दं आरोखि जोबोद मोजां खालामगोन होननानै खुलुमबाय रायजो नोंथांमोन फंबायनि थाखाय खेबसे गोबारै आखाइ खबनानै हो साबायखर थाबाय आदै मा होनो मानसियासो एसे बैसो गोनां नुनो हागौ खिन्थु गोसोआ बोरायाखै गदाय लानो हानाय गोहोआ दंबावो बिनावबो हले गैला ओरैनो खुगाजों ब्राव ब्राव होनब्लाबो बै खिनिया हले गैला आरोखि दा आदैनि गोसोनि खोथाखौ आं बुजियो नालाय फैगोन बैसागुआव आदैखौ लानानै मोनसे मेथाइ लिरबावदों बेखौ आङो एसे खोन्थाखाबाय ससे खोनासंनोसै आं ओरैनो खतमलै सिजाव आं हिनजाव गदाय लाबावनोसै अरदाब हरनानै बायदि सासेबाव लाबावनोसै नांगौब्ला बैसागु जाथ'ला आं हिनजाव गदाय लानो खायदा लासां नांगौब्ला बैसागु जाथ'ला आं हिनजाव गदाय लानो खायदा लासां आं हिनजाव गदाय लाबावनोसै अरदाब हरनानै बायदि सासेबाव लाबावनोसै लाबावगोन हिनजाव गदाय बे फैगासिनो दं बे आदैया एक्टिं खालामनांगौ एबारबो मोजां जागोन ना रायजोफोर आङो मिथिगौ हिनजावफ्रा बेखौ बारा सापर्ट खालामनाय नङा आं मिथिया बे बोरायखौ गामलाजों होयो ना हासिबजों होयो बे नोंसिनि खोथा खिन्थु आं दिरुनगोन मेथाइखौ खनगोन दे Jibar mana barna jibar angis kanau jibar jibar mana
सिगाङाव बिबार आइयो हाबाब मासे मोजां समायना बिमानि लादों आइयो हाबाब मासे मोजां समायना बिफानि लादों आइयो हाबाब मासे मोजां समायना बिमानि लादों आइयो हाबाब मासे मोजां समायना बिफानि लादों अभिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार दे फंबायमोन रंजानो हागोन दे साइडआव होनो दे आखाइ खबना रायजो एसे गुदुं जानायनि दे
hilapai dua kain coklapai hantu delapai lima jembat tuku neng raja pai api neng raja pai lima jembat tuku neng raja pai api neng raja pai Istadi gapa, sila gapa, pon gapa, pon gapa, apa aja bukan punya saya. Boleh. Demo saya pemain Malaysia boleh. Kong ni masih prak uang kain jeng bihari haba dan juga ni singkat prak mau naik ke jeng bima batul dan juga ni masih prak uang kain jeng bihari dan juga ni singkat prak mau naik ke jeng bima batul terbatur alai selai dan juga ni masih prak terbatur alai silai dan juga ni cingles lakalai hadi gapa cingla gapa ponco gapa ponco gapa hadi gapa cingla gapa ponco gapa ponco gapa pina nama awi ni bisa jenaya pina nama awi ni on sunaya no ya phình lại mà cứ chế vỡ của cảnh thà ra nó lấy ya phình lại mà cứ chế vỡ thà ra hadi gapa chế bila gapa on so gapa on gapa hadi gapa chế bila gapa on so gapa on gapa apa ku sai lộc ku sai maya bông na ku sai Thank you. रायजोबो खिन्थु नोंसोर थांबाथाय आंबो थांबाय गनायाव गनाय थांनाङा खिन्थु दे Torong somai nai mapa mapa sikiri bahana Legeau sapa sapa jelau napana Karena pitorong somai nai mapa mapa sikiri bahana Legeau sapa sapa jelau napana Nai hormonai puzanya kanai kambai Mapa mapiran lai dan ke babi nilai online nabi kuna untuk bersolai online nabi kuna untuk bersolai Ria Ria Bayau naik, bayau berjorak, hobau naik, hobau berjorak. Bayau naik, bayau berjorak, bayau naik, bayau berjorak, hobau naik, hobau berjorak.
गोसोनाय लादों मन्दिराव हाबदों लेप लेप बुस्थि फारनै मावदों फैनोसो बिखोनाबो फोनलायनो बिखार आनान गसाइखौ साखिदों माना आनान गसाइखौ साखिदों माना नै हाया दा बावनो मोननाय नङा हाया बावालियाखै खानाय बिथराव समायनाय माफा माफा सिखिरि बाहोनाय लोगोआव साफा साफा जोहोलाव लाफानाय खानाय बिथराव समायनाय माफा माफा सिखिरि बाहोनाय लोगोआव साफा साफा जोहोलाव लाफानाय नायहर हनै फुजानियाव जानो थांबायनो माफा माफि रायज्लायलायदों गोदै गोबाब मिनिलायदों अनलायना बिखुङाव दुब सौलायदों अनलायना बिखुङाव दुब सौलायदों फंबायमोन बोलो दे बरिया खोथा होना फैनो बुङा आंनि जिउनि अनजालिया नाथाय दाबो महरबो नुवा बेखौ नायबाय बेबो नङा बैखौ नायबाय बैबो नङा सोरखौबा नायदावफ्लांदों सोरनावबा सोंदों खुसेरजोंनो आङो थ'जादों खुसेरजोंनो आङो थ'जादों नै हायांजों आइते इफाया मान्यावनो खानाय बिथराव समायनाय माफा माफा सिखिरि बाहोनाय लोगोआव साफा साफा जोहोलाव लाफानाय खानाय बिथराव समायनाय माफा माफा सिखिरि बाहोनाय लोगोआव साफा साफा जोहोलाव लाफानाय नायहर हनै फुजानियाव जानो थांबायनो माफा माफि रायज्लायलायदों गोदै गोबाब मिनिलायदों अनलायना बिखुङाव दुब सौलायदों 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 Thank you. Anghalay ngabel Chơi mặt ôn này Nếu bên bao nắng đô Anghalay ngabel Đừng lay nếu bên bao nắng đô Anghalay ngabel ông đường này đưa bên bóng nắng đô mà lại hồ tây ơi mà chị ấy hele pe group mi bisa menbla kin thuang đưa bên cầm sang sing gần gần đây đường này đưa bên lại thar bay Anghalay ngabel ông đường lại đưa bên bóng nắng đô Anghalay ngabel rơi hoa ta đi đường ra đưa bên bóng nắng đô Anghalay ngabel rơi hoa ta đi đường ra đưa bên bóng nắng đô Anghalay ngabel ông đường lại đưa bên bóng nắng đô Anghalay ngabel ông đường lại đưa bên bóng nắng đô ai ơi thật là cái đập này रायजोफोर गाज्रि दामोन दे मेथाइआ गोसो गोरबो सिंनिफ्राय दुखु दाहाजों ओंखारनायसो नालाय
माने गासिबो आथिं बिजौनिफ्राय लानानै खर' बिजौसिम दुखुखौ फोरमायनाय आंनि मेथाइ बियो दे गाज्रि बानाय भिडिअ बानाय आंना बिहामजो सोरबा हौवाजों खारफालांबायसो गैलानिया खारलांबाय बिहामजोआसो बावबाय Lukisi hanya kuman pakai sandung menang Mainau hanya kuman pakai senong menang Apa Lukisi cara menghargai Syarat kenang sejajar baik Banai video banai anak bihamjeu coba wajib kan malam berbaisu Oga sampai Thank you. जाथ'बाय नामा रायजोफोर ना खनबावसो आंगायनाय मोनबाय आं